दिनैहाय एमसिसि हिसाबै फोसावनानै होबाय दा रायजो राजाफोरखौ एमसिसिखौ माबायदि खालामनांगोन बेथ' मोनसे निर्देश इलेक्शन कमिशनारनि जों बेखौ फालिनांगोन आरो आं बेखौ खावलायगोन जाहाथे जोङो डेम'क्रेटिकेलि जोङो दानि जुगावहाय बयबो एसे साननाय हनाय आरो बयबो रोंनाय हिसाबै जों रियेल डेम'क्रेटिकखौ जों प्रेक्टिस खालामनांगोन शान्तियै बे इलेक्शनखौ जाफुंहोनांगोन जेरैबायदि नियम निथि दं बेबायदि नियम निथिजोंनो थांथों जेननो देरहानाया गावबा गावनि सायाव जुदि रायजो राजाया नोंखौहाय जुदि सापर्ट खालामोबा नों देरहाखागोन बेहाय बेनिखायनो दिनै जोंनि बे समस्यायाव गासै गावजों गाव बुलाय सोलाय गैयालासेनो गावनि रियेल भट गोसोनि भटखौ होनो हायो बेनि थाखाय जोंनि बे ओनसोलनि गासै रायजो राजाखौ आं खावलायनाय थाबाय जाहाथे शान्तियै मोजाङै रियेल डेम'क्रेसिया प्रेक्टिस जानानै मोजाङै बेबायदिनो इलेक्शना बारलाङो बेखौ आं खावलायनाय थाबाय रायजोआव थानाय जोंनि माखासे बर' फिसाफोर आरो बर'नि अनगायै गुबुन गुबुन बिदिनो संसार जानाय मानसिफोर दा नैबे इलेक्शनखौ फल' खालामनानै भट आं बेखौनो खावलायगोन जे जायफोरा बायहेरायाव दंहैयो बे भटआ जोंनि थाखाय माने बहुद मुल्यबान बेखौ लानानैनो जों जे नों सासे सिटिजेन नों जे जोंनि बेनि सिटिजेन बा इन्डियान सिटिजेन बेखौहाय मावफुंनो थाखाय आरो मावनो थाखाय नोंहा दायथ' दङ आरो राइट्स दङ बे राइट्सखौ जाहाथे खोमाया बिभिन्न जायगायाव थादोंब्लाबो गावनि जेनोखि हामजानाय दं बेखौ लानानै जाहाथे जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव फैनानै बे गावनि बेसेन गोसा भटखौ होफैयो आरो बे जोंनि जेनोखि डेम'क्रेसि बे डेम'क्रेसियाव बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायदों